जों दिनै वानानानै ख्रै जे जायगायाव जों वानाय दङ आ जायगायाव महाराष्ट्रनि बसखांनो दङ जे जायगायाव जों किरिलाय दङ आ जायगायाव जों जतन चापदारि दङ होनके जों किरिलाय माने आबो जतन बगै थाङो हायनि बागै आगिल दिनाव नुखुं खाना थांगांगा चला फानगोनांदा गुस्रांदा सेले दावसे सिगां चानाय नायजे तुकु ताबुंनि दिनाव हां काम तिकस करिया गियाबा ताबुंनि दिनाव आगिलि किसु किसु नांगौमानि खौनो मुइतु खायनो नांगौ हयতো चिनि बरक साइनिया ना चिनि लाइ खामान लाइ बुआ ना चिनि राजा रनि जों लाइ बुआ रनि लराय बायनि बागै राजा को सियापा तो चिनि रानी चबाव नंगै সেই সবকিছু মেসিনি রহমানি আবহাওয়া ইতিহাস যে তাবুংনি চিনি লড়াই তো দাসেন সিলাই পান্থা পাঠামবাই লড়াই লড়ি জাংনায়া তাবুংনি চিনি লড়াই ম্যাংকে চিনি থানজানি লড়াই চিনি কুথুমসানি লড়াই जों भारतबर्षनि संविधाननि बिसिंते चिनि लड़ाई 3 साल केव केव मुइतुमायना हाजिनो चिनि ताकु संजित साका 6 जुन 2022 हाइपन आरो किसो चाकरा जों तंगाय रंगांके चिनि बुसा आसाय मासु जों मुइतु मालाया बफरा आसाय केबो निनि चला सकरालाय केबो मुइतु मानजाया बफरा आसाय केमु हायकबा चिन भरताम हि ओ ज्येष्ठ मास आसाय मारकगबा खेपुं मुनमा जरासिले किन्तु दिन तारिख छैमिया खेपुं तो ज्येष्ठ मास मुनफाना आसारमा जरा तंले के ज्येष्ठ मास दा आसाय के आसार मास दा आसाय के छैमिया आबो हायनो गोबां मा चिनिबो बाद दे आसाय मानि बाद दे माने डेट रक्ता ठीक करे लास्ट स्कुल थांगे मास्टर आंताज बायरो आगि तो 6 बছर के एडमिशन मांगो यांका बयस के 12 बছर दंखा लास्ट वन से बोर्ड तिना थांगे बागी लांगन से पाइ तंखा रमै आलिचार सोय मांखा पु स्कुल बोर्ड तिना थांगे बा 6 बছर सुनामे जाखनाबे अब हाय अवस्था जेनो यातै अब हाय अवस्था टेंग तर सोंतिनि ती प्रसारनि अधिकार ती प्रसारनि राजनैतिक अधिकार तंतै সেই রাজনৈতিক অধিকার जों सियाके बुनि दफानि बरबाय थकिवै तिनिसु जरासों सिनसेब जामासाके सिनसेब जागै आमसके सिनसेब जाखा तै ससानाय करि हायि दंलायका ओ ससानाय करि हाय जरावनो महाराज फाइ सिनो ससामानि बागै जों बेलायके कपाल काहाम चिनि दफानि खरकसा बुग्रा हनै ओ जरावो जोंनो ससामानि बागै बिनि लगी चिंगुनानि नांगौ तामनि हिमना कायसा कोगनो मुइतु खायनाय तिनि 6 जुन चिनि बर पगै थांखना 22 বছর सिगांगो এই 6 जुननि दिनाव तिनि हाय सालनो जाति दांनां मानि चिनि तिरफ्राव चिंनुगो वानसा बाय तिफ्रा तानलायमोन ओ 6 जुनाव चिन बर मुइतु थांगा बाक्सा बाक्सा दांगा नाले नांगा साइमोन बफ्रु नांगा मुइतु गरै बाक्साका सानाय दांगा नांगा बसरनो बिनि बसला थयो बाक्साका सानाय दांगा नांगा बसरन चिन नक सब जाबो बफ्रु नांखा साइमोन या किन्तु जों तिनि मुइतु नारनो नांसिनाय এই 6 जुन थांनाय